बै गोमबोर हाजोआ मानोदि सिरि गेलेमा गुलुङा अराय जुगामि आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ। बे गुवार संसारानो मोनसे पिकनिक स्पट। भगबाना बे गुवार संसारखौ मोनसे पिकनिक स्पट बादि बानायना होदों। दा दिनै बे गुवार संसारनि पिकनिक स्पटनि मोनसे बाहागोखौ दिनै जोङो बेखेवनो फैदों। बे गुवार संसारानो मोनसे पिकनिक स्पट। भगबाना बे गुवार संसारखौ मोनसे पिकनिक स्पट बादि बानायना होदों। दा दिनै बे गुवार संसारनि पिकनिक स्पटनि मोनसे बाहागोखौ दिनै जोङो बेखेवनो फैदों। दा बियो जोंनि थाखाय माने सोब गोजोनथाव खोथा। जोङो बे गुवार संसाराव पिकनिक जानो बयबो फैदों सुबुं माहारिया। बावहाय जोङो आब्रुथियै जोङो पिकनिकखौ जानांगोन आरो बे पिकनिकखौ जाखांनायनि उनाव जों गावबागाव न'आव थांफिनजोबगोन। बेनो जोंनि बे संसारनि मोनसे नियम। दा बे नियमखौ मानिनानै जोङो दिनैनि बे खनासे दावस्रि ओनसोलनि बे खनासे पिकनिक स्पटआवबो जों बेबादिनो सोलिनांगोन आरो आसा खालामो डिसिप्लिनै बे पिकनिक स्पटआ सोलिगोन आरो खाथिनि रायजो राजा जायफोरनाखि कमिटि बिथांमोनहा एसे आरजिनो हागोन। बावहाय गोदो मा दंमोन, बे ओनसोलाव बे जायगायावनो गोदो 1986आव आलायारननि शुटिं जादोंमोन। दा दिनैनि समा बै 1986नि खोथाखौ दिनै गोसोखांहोदों जोंखौ। बे समाव बेहाय फुरा अन्थाइ गिदिर गिदिर दंलाजोबोमोन, गासिबो दै जिरि जिरि बोहैनाय बल्डार गिदिर गिदिर। बे बल्डार सायावनो थानानै आलायारननि शुटिंखौ बानायदों। बै गोमबोर हाजोआ मानोदि सिरि गेलेमा गुलुङा अराय जुगामि आंनि बे दोंसे मेथाइ जिउनि लिरनाय खन्थाइ। अब्ला बे फिल्मखौ दिहुनब्ला जोङो क्लास 8आवसो फरायोमोन। दा दिनै बे स्रिमिथिया फैदों। बै गोजौ हाजोआ, बै गोमबोर हाजोआ मानोदि सिरि, बे थारमाने गोजौ हाजोआ जाहैदों स्रिमिथि, मानसिनि मेम'रि। दा मेम'रिया जोंनाव दिनै जाखांफैफिनदों। दा बे ओनसोलखौ जाहाथे नोंथांमोना मोजाङै बिफां लाइफां गायनानै बेखौ मिथिंगाजों समायनाय खालामनानै आरो माने पिकनिक स्पटखौ साबसिन खालामो, बेखौनो आसा लानाय जाबाय। नोंथांमोननि भबिसतआ जाहाथे मोजां जायो। बयबो खाथि खालानि मानसिफोरा माने बेबादि पिकनिक स्पट इक' टुरिजिम बानायनानै जाहाथे मोनसे माने लाइभलिहुडनि बा आर्निं सर्सनि खामानिखौ मावनो हायो, बेखौनो आसा थिबाय। आरो बयबो माने जायफोरनाखि लावखार ओंखाम जाग्रा बिथांमोनहा जाहाथे बे जारिमिनारि, थारमाने बै 1986निफ्रायनो बाहाय पिकनिक जाबोदों मानसिफ्रा, नङाब्ला बाहाय मानो शुटिं खालामफैयामोन। साल बिफां दंमोन बे सेर सेर ओरै एकदम, ओमफ्राय बल्डार गिदिर गिदिर, दै जिरि जिरि, बेसेबां समायनामोन। दा 1986नि सिगांनिफ्रायनो
पिकनिक जाबोनाय बे जायगाया दिनै पिकनिक स्पट महरै माने बेखेवजानोसै। दा ओंखायनो गासै रायजो राजाफोरखौ खाथि खालानि रायजो राजाफोरखौबो बावहाय बोथोराव खेबसे माने पिकनिक जानो फैनानै रंजाफैयोब्ला बाहाय गोजोननायखौ लानो हागोन होननानै आं आसा खालामो। जोङो मोनसे खोथा खोनायो सार मानसिफोरनि खुगा जे नैबे जायगाया नैबे थावनिया जाहैबाय सिखना जोहोलावनि मोनसे जारिमिनारि मोनसे जायगा होननानै बिथांनि बिमा जायखौ बुङो दाउस्रि होननानै। दा बिनि सायाव सारा सुंद'यै माबा मोनसे मिथियो नामा? सिखना जोहोलावाथ' जोंनि जारिमिनारि बिर जोहोलाव बर' हारिनि जाय माने जायनि गोहो बोलोखौ नुनानै भुटान राजाया फसन्द खालामनानै भुटान राजाया बे ओनसोलखौ खुंनो थाखाय सिखना जोहोलावनो दायथ' होदोंमोन। बेवहाय खुगा खुगा सोलिबोनाय जानाखि सल' बा जारिमिन बे हिसाबै बे ओनसोलावनो माने सिखना जोहोलावनि बिमाया थायोमोन आरो बिनि मुङा दाउस्रि होननानै मिथियोमोन। आरो बे हाब्राङा बेसेबा गोजौ गोजौमोन गोदोहाय। बे गोजौ गोजौ हाब्राङाव माने दाउस्रिफ्रा बासा लायोमोन। ओंखायनो बे हाब्रांनि दन्दराव दाउस्रि बासा लाग्रा जायगाखाय बेखौ देवस्रि बा दाउस्रि होननानै बुंनाय जायो। दिनैबो बे नामानो दङ। दा जारिमिनारि मोनसे जायगाबो बियो। आरो बे जारिमिनारि जायगा आरो जोंनि जानाखि मिथिंगायारि समायनाय बेखौ जाहाथे माने साबसिन खालामनो हायो। आरो जोंनि जानाखि जानो गोनां भुटाननि मेगा सिटि बे मेगा सिटिनि जानाखि इक' टुरिजिमनि जानाखि कनसेप्ट बे कनसेप्टजों माने लोगो लोगोनो जोंनियाबो डेभेलप जाफाथों। बिसोरजों समान समान माने फेर मारिनानै जोंनि जायगायाबो इक' टुरिजिमनि थाखाय डेभेलप जाफाथों, समायना जाफाथों बेखौनो आसा थिबाय। दा जिखि जाया दिनैनि बे बेखेवनायनि हाबाफारिया जाहाथे मोजाङै मोजां जालाङो आरो बयबो जाहाथे कअपारेसन होयो बयखौबो माने खावलायनाय थाबाय। दिनैनिफ्राय बोथोर जोबजासिम जानुवारि जोबजासिम जाहाथे बियो जोंनि डिपार्टमेन्टनि SOPखौ मानिनानै जाहाथे मोजाङै सोलियो बेखौनो खावलायनाय थाबाय। थेंक इउ।